गिबियावनो गासैखौबो खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायबाय। दिनैनि भिडिअ'आ जोबोरैनो रंजाथाव आरो मिथिनो गोनां। आदार रोंगौथिया खैफोद लाबोयो, बेनिखायनो भिडिअ'खौ जोबजासिम नायलां जाहाथे मोजाङै बुजियो। दा हिन्दु निउज पेपाराव रोखा-रोखायै फोसावदों दि इन्डियाखौ नागारनानै आमेरिकानि थागिरि जाहैनाय साथाम कर'ना भाइरासजों साग्लोबजानाय बेरामिफोरखौ कनभेलेसेन्ट प्लाज्मा थेरापि मुंनि भेक्सिनजों फाहामनो हादों। नोंसोर मिथिगौ ना? बे मुलिया एबा एन्टिबडिया जोंनि देहायावनो सोमजियो एबा जोंनि देहानिफ्रायनो सोमजियो आरो जोंनि भारत हादरनि माखासे मेलेमजिबि साइन्टिस्ट आरो डक्टरफोरा सिगाङावनो नायबिजिरनानै रोखा खालामखादोंमोन दि बे प्लाज्मा थेरापिजों कर'ना भाइरासखौ सोखानो हायो। बेनिखायनो इन्डियानि साइन्टिस्ट आरो डक्टरफोरा ICMR इन्डियान काउन्सिल अफ मेडिकेल रिसार्चनिफ्राय बे भेक्सिनखौ बाहायनो बिथोन बिदों। मानोना इन्डियायाव जायखिजाया गोदान टेक्न'ल'जि दिहुननानै मोनोब्ला बे ICMR इन्डियान काउन्सिल अफ मेडिकेल रिसार्चआ नायबिजिरग्रोयो, बेनि उनावसो बिथोन होयो। बेनिखायनो रंजाथाव बाथ्रा दि थाबैनो जोंनि हादोराव कर'ना भाइरासखौ सोखानायनि एबा बारग'नायनि बेफोरबायदि भेक्सिनफोरा ओंखारबोगासिनो दङ। दानिया बे कनभेलेसेन्ट प्लाज्मा थेरापिया मा आरो माबोरै जोंनि देहायाव मोननो हायो, बेखौ आं गाहायाव सावगारिनि हेफाजाबै नोंथांमोनखौ बुजायनो नाजागोन। थैनि बाहागो रानसारनायनि सावगारि। बे सावगारिनि गेजेरजों जोंनि देहानिफ्राय कर'ना भाइरासखौ फोजोबस्रांनो हाग्रा एन्टिबडि एबा मुलिया बबेनिफ्राय सोमजियो बेखौ आं दिन्थिगोन। दानिया हमनानै ला जोंनि देहानि बियो 100% थै। बे 100% थैनि 55 जौखोन्दोआनो प्लाज्मा। बे प्लाज्मानिनो 90% दै एबा वाटार आरो बिनिनो आद्रा 10% गुबुन गुबुन गुदि मुवाफोर जेरै प्रटिन, इलेक्ट्रलाइट्स, हरमन्स बायदि बायदि। आरो जोंनि थैनि 45%, बे 45% आद्रा थानाय थैनि 45%नि 98निफ्राय 99%आनो RBC रेड ब्लाड सेल्स एबा बर'आव गोजा थै सेरेब होननानै बुङो। बेखौनो बिगियाननि रावै इरिथ्र'साइट्स होननानैबो बुङो। आरो बिनिनो आद्रा 1निफ्राय 2%आ WBC एबा व्हाइट ब्लाड सेल्स, जायखौ बर' रावाव गुफुर थै सेरेब होननानै बुङो। बेखौ बिगियाननि रावाव लिउक'साइट्स होननानै बुङो। आरो बेयावनो मोनबावनाय जायो प्लेटलेट्स। बेफोरखौ जोङो थाखो 9 आरो थाखो 10 नि बिगियान आयदायावबो मोननो हायो। दा जोंनि देहानिफ्राय कर'ना भाइरासखौ फोजोबस्रांनो हाग्रा एन्टिबडिया बे प्लाज्मानिफ्राय सोमजियो। एन्टिबडिया बे प्लाज्मानिफ्रायनो सोमजियो। आसा खालामबाय नोंथांमोना बेखौ बुजिबाय। नाथाय मिथिनो गोनां बाथ्रा दि बे एन्टिबडि एबा कर'ना भाइरास फोजोबस्रांनो हाग्रा मुलिया गासैबो सुबुंनि प्लाज्मानिफ्रायनो सोमजिया। बे कर'ना भाइरासखौ फोजोबस्रांग्रा मुलि एबा एन्टिबडि कनभेलेसेन्ट प्लाज्मा थेरापिया सोरबायदि एबा माबायदि सुबुंनिफ्राय सोमजियो बेखौ उननि भिडिअ'आव सावगारिनि हेफाजाबै गुवारै बुजायगोन। बेनिखायनो आं जेब्ला भिडिअ'खौ आपल'ड खालामगोन अब्ला बे भिडिअ'नि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय नोंथांमोना अन्नानै गोजा गाबनि साबस्क्राइब बाटोनखौ थुनानै हो आरो बेल बाटोनखौबो थुनानै हो। अन्नानै बे भिडिअ'खौ गोबांनिफ्राय गोबां सुबुंनिसिम राननानै एबा शेयार खालामनानै हो, जाहाथे नोंसोरनिबो आरो आंनिबो मोजां जायो। जय बर' हारिनि।